मोनसे खोथाया बेनो BPFखौ फेजेननो लाबोनाय खारनखौ आं बुंसै। BPFआ मायाव जेनगोन, मानि थाखाय BPFआ जेनगोन, बै खारन। हाय लोगोफोर, आं दिनै इउटुबाव ओंखारफिनबाय। मानो होननानै बुङोब्ला आं एबारनिफ्राय भिडिअखौ आङो राजनितिकनि भिडिअसो खालामनो थांखि लादों। मानि थाखाय आं राजनितिक भिडिअआव थांगोन बेनिबो खारन दं। दा जोंनाव माखासे मेरला जाहोनफोर नुबाय आं सासे BPF सापर्टारमोन, BPFआव भट होनाय। आंबो BPFनिनो सापर्टार, आसि थुग्रा BPFआव। ओंखारजेननायनिफ्राय आङो जेब्ला भट होजेनदों अब्लानिफ्राय आं BPFआवनो आसि थुदों। आरो जोङो दिनैसिम दस्रा दोलोआव आसि थुफेराखै। मोनसे खोथाया बेनो BPFखौ फेजेननो लाबोनाय खारनखौ आं बुंसै। BPFआ मायाव जेनगोन, मानि थाखाय BPFआ जेनगोन, बै खारनखौ आङो दिनै फारि फारि फोरमायगोन। जाय BPFनि सापर्टार बिसोरबो नुदोंब्ला कमेन्ट खालाम, नंगौना नङा। जोंनि जायगायावल' जादों ना दस्रा जायगायावबो जादों, बेफोरबायदि जारिमिना आं फोरमायनोसै। जोंनि जायगायावल' जानाय नङा बायदि मोनदों, आं गुबुन जायगायावबो जागोन बायदि मोनदों। दा देरहाखांनायखाय ओरैबायदि बुंदों BPFनि बै लिडारफोर, एसे लिडार थायोना, गामि ओनसोलावबो लिडार थायो एसे, आरो एसे गोजौ लेभेलावबो लिडारफोर थायो। बे माखासे लिडारफ्रा ओरैबायदि खोथा बुंग्रा जाबायना, देरहाखांबायलै जाय जेरैखि थाङा अफाय थाङा थांला थोंसै, पाब्लिकफोरखौ बेफोरबायदि बुंग्रा जाबावबाय आरोना। आरो मा पाब्लिकफोरनि फसायनाय, पाब्लिकफोरनि मोजां मोननाय मोनसेबो खामानि मावगोनखौ आं नुहुराखै। जोंनि एरियायावबो आरोना, जोंनि एरियानिखौनो आं बांसिन बुंदों, आंनि एरियानिखौ नुनाय हिसाबै। ओरैबायदि पाब्लिकफोरखौ मिसलिड खालामोसो, पाब्लिकफोरखौ मा खालामो, कनफिउस खालामनानै होगासिनो। दा एसे एनै दानो बिदि मावोब्ला, इलेक्सनाथ' खाथि फैगौ, MLA इलेक्सन। मा सरकार दानायखाय बिराद गोरा सानदों नामा? माब्लाबाबो दासान। दानो दं दानो गैया सरकारा। 5 बोसोरनि उनावहायनो मा जागोन बेखौ एसे साननानै नाय। माखासे गामि ओनसोलनि बै एसे लिडार मानसिफोरा ओरैबायदि खोथा बुङो दा पाब्लिकफोरखौहाय, एसे खुद्रिनाय खोथा बुङोब्ला, एसे रागा जोंनाय खोथा बुङोब्ला, जाय जेरावखि थाङा थांला थांलै, देरहाखाबाय सरकार दाखाबाय, मानो नांबावगौ दासो। बे खोथाखौ बुंग्रा माखासे ओंखारबाय। आरो मा, रायजोफ्रा जेखौ फसायदों, रायजोफ्रा जेखौ लुगैदों बेखौनो मावाखै। माखासे खामानिखौ गावसिनि गोसो बायदि मावग्रा जाहांबाय आरोना। सिगाङावहाय बुंदोंमोन सरकार दायै समाव भटनि सिगां, जेखि फिथाइ फैया राननानै जागोन, जेखि फिथाइ थायना होआ जयैनो बोखावनानै राननानै जागोन। दाना मा फिथाइ थाइस्लाब मोनै साबख'यो नोरै। फिथाइखौनो थाइस्लाब मोनला, सिख'लायनायानो। फाग्लासो, गोथाङावनो जाग्रोग्रा मानसिफोरबो थाबावबाय मोनस्लाब मोनै। ओरैबायदि फाग्ला। आरो माखासे खोथाफोरखौ बुंनांगौब्ला बिराद दङ। जोङो BPFआव UPPL सरकारा 5 बोसोर खुंनानै थांदों। बे समावबो जों 5 बोसोराव जोङो BPFनिनोखा, UPPL सरकार समावबो। दा 5 बोसोरनै BPFआ पावाराव फैबाय। दाना गावनि सरकार फैनाय समावसो मा जाखो, फिथाइखौ सिख'नो खायदा लाबाय। आरो बै माखासे जुनियरफोर दङ, सिनियरनि फ्राय एसे फाल्टुसिन मानसिफोर दं, बिसोरसो जुनियरफ्रासो सिनियरनिफ्राय फाग्लासिन खामानि मावग्रा माखासे मानसिफोर दं आरोना। बै समाव जोङो UPPLनि सरकार समाव जों UPPLनिया एसे एनै बुङोमोन BPFनि माबानि, बेफोरबायदि माखासे खामानिफोरा एसे दाङाबाजि जायोमोन। दाना BPF समाव मा, बासिनाय गैला, नंगौ हय मोजाङानो, बासिनाय गैया। UPPL सोरखौबा BPF, सोरखौबा BJP होननानै दा दुसि, बे मोजां दुसिया। खिन्थु नैबे खोथायासो, जाय BPFआव 10 बोसोर, 15, 16 बोसोर बेफोरबायदि थाबोनाय मानसिफोरखौ मा दा थगायनो खाबु लाबाय। बै खाबु पलान रसा नांनानै थानाय प्राइमारिनि माखासे रायखसफोर, माखासे एसे गोजौ लेभेलनि रायखसफोर, माखासे एसे देवानि सेरेब टप मानसिफोर आरोना। एसे बिसोरो फाख्रादब रायखसदब होनना बुङो बिसोरखौ। उखैहाबना थादों बिसोरो 5 बोसोराव रसा नांनानै उखैहाबनानै थानानै दा सरकार जानाय लोगो लोगो गावसिनि बै उखैनाय उदै बुंजोबैखौ बुंहोनो खायदा लाग्राफोर, राननानै जानो रोङै,
खोथायावबा गोदै गोदै भटनि सिगां रायजोफोरखौ जेखि आसनि फैया राननानै जागोन, जेखि स्किम फैया राननानै जागोन, जेखि आदर्श फैया जोङो ज' खौसेयै मावगोन। दाना मा जेब्ला फैयो अब्ला नांला, मानो नांबावगौ सरखार दाखानानैलाय ना, सरखार दाखानानै मानो नांबावगौ, अफाय थाङो थांदो, बिजेपियाव थांनो इउ पि पि एल आव थांबावदो, खारलाजोबदो, सोर रिजिगनेसन होयो सोर मा होयो होदो। बेफोरबायदि खोथा बुंग्रा दंबावो। खायला बबाफोरबायदि सिरि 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 गावजों गाव नेरलायगासिनो माबा मोनसे सिख'लायनानै गावसोरबो आरोना। मा अब्ला जों पाब्लिकफोरखौ बोरै हमथागोनलै? 5 बोसोरल', बिनि उनावहाय पाब्लिकफ्रा नोंसोरखौ मोजां मावाब्ला नोंसिनिलाय सोर सापर्ट होगोन, सोर मदद होगोन? जाय प्राइमारियावहाय दा भट बायखांनानै खुनु नाया सेंग्राफोरखौ, बियुसुनो नामावहाय बियुसु, बे भटनि सिगां खामानि मावनायाव बियुसुनि सेंग्राफोरखौ नांगौ। हरनि 11टा 10टा 12टायावसो सेंग्राफ्रा हाबोमोन। सोरबा दोलो एगेन्स्ट राजखान्थि हान्जाजोंहाय नेरलायनाय, नांलायनाय, थरख' जालायनाय, देउथि लालायनाय, सोरबा इउ पि पि एलआ बि पि एफनि न'आव हाबफैनानै लेंफैदोंब्ला बेखौ हाबनानै बादा होनाय हमथानाय बियुसुनि सेंग्राफ्रा बांसिन खामानि मावदों। दा मा जाखो, बियुसुनि सेंग्राफोरखौ नायसनला, बियुसुनि सेंग्राफोरनि खोथायानो रज'ला, गावसोरसो दा गोसोबादि सोलियो। बे गोसोबादि सोलिग्रा मानसिफ्रा मा सासेबो मानसिया बिसोरखौ मोजां मोननानै बि पि एफ भट होआखै। बियुसुनि सेंग्राफोर, इउथनि सेंग्राफोर, इउथनियाबो मावदों, इउथनि बियुसुनि सेंग्राफ्रा ज' जानानै मावनानैसो पाब्लिकफोरखौ बनानै बा जोङो मोजां मोजां बुंनायावहाय बिसोर फैदों। हानांगौबो मावनानै होनो लिडारफ्रा बेफोरखौ मावना हो। मा गावजों गाव मानो बिदि खामानि मावलायखो दा? मेम्बारावनो होन, अबेबा BCDC चेयारमेनावनो होन, अबेबा फिसा फिसौ एसे खामानिफोर दं, बेफोरबायदि बिबानावहाय गावजों गाव नेरलायनानै दा लादों, सिख'लायदों। बास आं बेफोरखौ जेबो बुंनो थाङा, चेयारमेनाथ' सासे नङा सासे जांखागौ, प्राइमारियाव मोनबाय मोजां जाबाय। आरे थेवब्लाबो बै माखासे खाबु फलानफ्रा रायखसफोर बायदि बारसोमनोसो खायदा लाबाय। बि पि एफखौ फोजोबस्रांनो खायदा लादों बेनो। सानसे बि पि एफआबो बेबायदि आखलफ्रा जेनगोनखौ नुहुरगोन। पाब्लिकफोरनि मोजां मावना होनो रोङाब्ला जों बियुसुनि सेंग्राफ्राथ' मा, जों जेबो खामानि गैया, ओरैनो जोङो भट समाव दैथिं जाग्रा मानसिसो, जेबो खामानि गैया, रज'आ जोंनि खोथाया। मा दा बै लिडारफोरनि खोथायासो रज'यो, एसे माबाफ्रा होननासो। खामानिखौ मा अबहायबा हाबनाय दाङा बायजानायाव बियुसुनि सेंग्राफोरखौ नांगौ। हारे सोरबाया थाखा गारदों, गावनि आखाइनिफ्रायसो गारनानै ओंखारदों बै समावहाय, गावनि आखाइनिफ्राय फैसा न'निफ्राय बहन गारनानै मिथिं दावथिं बेरायदों। गस्ला गांसेखौनो मोनाब्ला मा जागोन दा? मा जागोन? बारा गोलावखौ बुंला, मिलायनानै जानो रोंबा रोंदो बि पि एफ हान्जानि लिडारफोर, माखासे खामानिखौ मावनानै जानो रोंबा रोंदो, रोङाबा नोंसोर जेनगोनलै। 5 बोसोरल' नोंसिनि सरकाराबो बांद्राय गोबाव थानाय नङा, जोंनि सरकारा आरोना, नोंसिनिथ' नङा जोंनि, आंबो बि पि एफनि सासे सापर्टार हिसाबै होनदों आरोना। मिलायनानै जा, रों, रायजो राजानि डिमान्ड बायदियैनो होआब्ला लंकायाव गाखोनानै दा राबन जाबा लाब गैया। रायखसफोरबायदि उखैहाबनायखौ सुफुंनो दा सानबाय दा थासै। जोंथ' मा गस्ला गांसेबो मोनाखैलै, जोङो लंपेन्ट गांसे जुथा जरासे जों मोनाखै, थेवबो जों बिखानि थैखौ दै खालामनानै जों राजनितिकआव ओंखारदोंमोन। बियुसुनि सेंग्राफ्रा गासैबो मदद होदोंमोन। दा बियुसुनि सेंग्राफोरनि खोथाफ्रानो फंसेबो रज'आ, बियुसुनि सेंग्राफोरनि भाषायानो मोनसेबो रज'बावा। जोंफोरनि खोथाखौथ' मा लाबावखायानो, लाया। दा बे प्राइमारियाव एसे लिडार थानाय मानसिफोरनि खोथाफ्रासो रज'यो, बिसोरसो दनखा नालाय। बिसोरनो बि पि एफखौ बै समाव फेजेनदों, कुसुगाव समस्तियावथ' बुंनो थाङोब्ला। बे एसे लिडारदब मानसिफोरखौ गाज्रि मोननानैसो बारदों दै, बै समाव इउ पि पि एलआ देरहादोंमोन। दा पार्टिखौ मोजां मोननानै जोंबो बेरायबाय, सोरबा सेंग्राफ्राबो बेरायबाय, बयबो बियुसु इउथ ज' जानानै बेरायनानै जोङो लाबोफिनजोबनानै दा एसेब्लाबो बि पि एफआ गोबां भट मोननानै देरहादों।
बिदि आखलब्लालाय बोरै मा जागोन? बे कन्डिसनानो फैफिनोब्ला फुराना कन्डिसनानो मा जानांगौ? आं बारा गोलाव बुंला, भिडिअ आंना एसेनोसै। जाय मोजां मोनदों लाइक खालाम, कमेन्ट हर, नंगौ ना नङा। आं भिडिअखौ दोनथ'बाय।